नोंथांमोन दिनै जोङो खान्थाल जानायनि कम्पिटिशन खालामनो नागिरदों ओमफ्राय खान्थाल जानायाव जाय फार्स्टआ थांगोन सानै ओमफ्राय जेननाया जाहैबाय सानै जों साब्रै जागोन आरोना ओमफ्राय जाय जेनगोन ओमफ्राय बिसोरो हौवाबा बुकडाउन खालामनांगोन ओमफ्राय हिन्जावबा मोसानांगोन ओमफ्राय बेनो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा गोजोन्थों दिले खान्थाल खानायानो हनै माबा गानसो खनबाय थाबाय खय केजि मोदोम लानानै गाखोदों नोङो खानानै मबाइलाव फुजालाय खेलाय नायलै आयै गाव थाइसेल' थोखाबायना बे जानो बायोनो ओमफ्राय थाइसे खाखांबाय ओमफ्राय जोंनोथ' थाइसेल'आ थोआ ओमफ्राय बिनानावाबो बे दंफांनिखौ जानो बायोनो ओंखायनो जोङो थाइसे आलदा दंफाङाव लायनोसै बिनानावजों आंजों बानायलांबाय थादों ओंखारनो हाला ओंखारनो हालालै आयै ए फख्रियाव गलांबासो अय नायलै ए दासो गोलोमदैखौनो सोदो ब्रा मनायाव सोदो खथ' इन्जाम नुदों नुदों खान्थाल लाग्रायाबो अलसियाथार लास्टाव आंहासो लानांबाय ओमफ्राय जोङो दा बिनानावजों जों आलदायाव खायनोसै बेखौ थिखोनानै दोनहैग्रोबाय जों खोलैखादोंलां ओमफ्राय ओरै खान्थालखौ नागिरबाबो मोनला खान्थालानो बारा गैलामोन मोननानै सिरि जोब्बाय नागिरबाबो गैला दाना ओरै फारसेथिंजायसो खायनांसिगोन बैजों थाइसे नुहुरदों आङो बेजों थांनांसिगोन दान्दायाबो सुंथुब फिसा नालाय मोनहासौआबो मायाबो नायलांबाय थादो हाब्रुआ सेस लेथ्रा जोबथि मोजांथार नुदों अ गोलैग्रोबायसो सेस बैयो मोजांथार नुदों वाव अख्राङा मोजांथार नुदों थिखोदो र' लादो मोननैखौबो लांसै मारै थिखोदो आङो ओरै बाननोसै नामा औ मा होनदों खान्थालखौ मारै जायो नानि खुगाजों जाया होनदां गन्थंजोंसो जामारो होनदां मेगनजोंबो जायो मेगनजों नों जायो होनदां मेगनजों नोंसो जायो आंथ' जाफेर नै दा आसोला सिखा लानानै फैबाय बिनानावा दा आङो दाननोसै आरो खर' गिदिंलायदों दानदो आबासो लायदों दानफैजोब्बाय सेस बेनो नायनो रोंगौ गारि रोङोब्रा बहर एक्साइटेड जादों भिडिअ खालामखानोबा भिडिअनो आंसो भिडिअ खालामनांगौ मोनलाय थाइसे दानग्रोबावना हांखुर जानाङा एफाबां जानो थाइसे दानबावबाय आसोला जोंना खान्थाल दाननोबा आंखौ लेंहर मिथिबाय सोरनावबा खान्थाल दाननोबा ओमफ्राय नालेंखरखौबो देन्जार मोजां दाननो हायो
नै बेखौबो दानखाबाय जोङो लाइखौ बेयावनो दोननानै जागोन जोङो दिनै नायलांबाय थादो होमबा दे लानानै फैजोबखाबाय नै माबा माबि देनायफोरखौ बानलु संख्रि सामब्राम गुफुर देनानै लाजोबखाबाय जोङो ओमफ्राय दा आराम जिरायनानै जानोसै मानो नाय थां होनानैसो हामगौ ना होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दे जों जिरायग्रोनि जिरायग्रा लायदोब्रा गोजौ जाला स्टेन्डखौ मानो बिदि खालामखो स्टेन्डखौ नायनो होमबा स्टेन्डखौ देखायनि जों आयौ आंखौ गोलोमहोदों सोमबावदों वाव हिट इंस्टाग्राम आया मबाइलानो गैया दे आंखौ खेबफैलाय आरामनो खामफ्लाय लागासिनो जोंना खामफ्लाय माने जिरायनो एसे एरेन्ज खालामगासिनो आरोना देलै खालामद' बोरै जिरायबावनांगौ नंगौ बारानोसै राननायखौ खेबफैदोलै दे मोनसे मोननै मोनथाम बिनि मोनथाम मोनब्रै सय सात आठ नय दसथा लाग्रो ओमफ्राय बेयाव हरसै मोनथाम दसथा लाग्रो दे मोनथाम जानो लुगैलांबाय खदै गलायलांबाय बेखौबो नायब्रा रानै खौ हानसै मिथिबायना नों लागासिनो दं औ आं लागासिनो नै रेडि जाजोब्बाय जोंना गासिबो बे आंनि भाग बे बिनि मा बुलायबाय थाखो दे हा रेडि जाबाय होमबा जों जानोसै लोगोफोर हास्लाबला हनै सासेया आयै दानो मोनजाया र' आं थांगौ जोंना रेडि जाबाय जोंना रेडि जाजोब्बाय गासिबो आं बैयाव जिरायनोसै बेयाव सारेखा बेयाव मटु बेयाव आदा जालाख' होमबा रेडि जाजोब्बाय जों Oh my god! Wow! Không xí khởi lên mình này. Chào các bạn. Hello guys. Mày cũng chạy đến đâu nè? Giờ thấy không phải bị hạt bị chết. Cứ tụt ta. Wow. Mong bắp là giặt mũ bạn. Bây giờ biết đâu nè bà. Đừng có giặt đâu. Anh để nó 산책하겠나? 이렇게 그냥 가는. 난 내가 쓰. 근데 거기 뭐라 가? 왜 뭐라 하? Mày bị quay mình đi quay đừng kìa. 왜? 내 뭐야? 산책하라. 이렇게 그냥 가는 거야. 나 그래서 아주 많이 보시네. 해. Tao sai sự cơ mà. Mày nhớ. Lại leo cái bò luôn. Ôi trời ơi, nó cứ vậy. Leo lên là thằng Ngon mình nó được cả nhỉ. पानी पी ले पानी Bây giờ làm gì mà chẳng hay đâu mà. chẳng hạn chẳng mới chẳng Còn nó thế. đúng rồi Iya. Enggak lupa, balik. नुदों मटुआ जाफुनाय टाइमावनो ब्रुद खिफिना होबाय जि गाज्रिखा जानायाव जोंहा जेनबाय ओमफ्राय एसे बिदियावनो गावस्रा आयु जानाया ओमफ्राय सासेनावथ' मोनामबावा जोंहा जि खारबाय ओमफ्राय
जा गाज्रि खिफिना होखादों जों दा जोब्बाय कम्पिटिशना ओमफ्राय जों सानैया जेनबाय आरो बिसोर सानैया देरहाबाय जिराय खस गोजाखा खिफिना होदों सासेयाथ' ओमफ्राय जानाय टाइमावनो ओमफ्राय दा आंहा देरहाबाय आंबो देरहाग्राया ओमफ्राय दा साननानै देखायनोसै आं सोर सोर बेसेबां बेसेबां जानो हादों नै आंनाव दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 11 था ओमफ्राय बेनाव दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 11 12 13 सुद्दाथामोन ना मोनसेखौ जाबावबाय 13 आच्छा 13 था आंना 11 था आंना एसे बांसिन जादों आं बे एसे खमसिन जादों आं बांसिन जादों आरोना एसे बिथांनिफ्राय गेन्द्रि आबैनिफ्राय माम्मिनिफ्राय माम्मि जिया एसे खमसिन जादों दास्लाम हायासै बेसारा खिफिना होजादों हनै बिसोरो ओमफ्राय दा सानदो बिसनिखौ बेना मोनबा दङ जायलाना बिथांखौ खेबना देखायदो जायलाना मोनबा दङ 20थायावहाय मोनबा ओइ आं पास थांदों नोंना सयथामोन थाबद मोनसद आं पास दाना नोंसोरो जों मा खालामनांगौ जों जेबो खालामनाङा मोसानांगौआ लांफै लांफै मा गान मोसानांगौ जाहोदो खोमादों बियो जानो रोङा आंनो नङाबा आं देरहाबायमोन जायला खिफिना होदों नै खोनासं जेनबाय नालाय मा जोंहा देरहागोन बायदि बुंबाय नोंसोरथ' मिथिखायोना माबायदि नङा माथो जेनसिबा माबायदि नङा माथो खिफिनानै होदों बियो एफा गोबारे खोथा बानायो नङा रायजोफोर नङा बिदि नङा जेनेबा सानैजों दानिया मोसानाय दानिया खान्थाल जानायाथ' जोब्बाय दाना जेनग्राफ्रा पानिशमेन्ट मोसानांगौ बिसोरो मा गानखौ मोसाहोनो हो मा गानखौ मोसाहोनो बिदिखौ मोसानोसै ओइ जेंग्राफोरखौ दावस्रि देलाय मोसानोसै नामा दावस्रि देलाय मोसाहोनोसै ओइ मा बुंदों नोंसोरो मा बुंदों ओइ सिखादर दावस्रि देलाय मोसानांगौ नोंसोरो दावस्रि देलाय जाजोबबावबाय ओमफ्राय मानसिया मा होनदों जेंग्राफोर दावस्रि देलाय मोसानांगौ नोंसोरो फैद' आं जेनदों आं दावस्रि देलाय बारा मोजां मोसानो रोङा आं रोङा जेननानै आं मोसाला सिखाद मोसायो मोसायाबाव जेला दावस्रि देलाय गान नागिरलाय मबाइलालाय नों नांलाय दे मोसा र' नै दा जाखांजोब्बाय जोङो गैला सेस फिनिश लेथेर पेथेर जाजोब्बाय लेथेर पेथेर जाजोब्बाय नै जोङो बाथोनखौ नै गालांबाय जालाख'आ जायलायाबो हेल' जायला दे द' गाना दाम द' ओमफ्राय मोसायो बैयाव मोसानोसै आं लाजिबाय हाय मानसिफोर दं दा जोङो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै दा मुजियाव खाथियाव मोसानो लाजिबाय नालाय ओमफ्राय जोङो आलदायाव मोसाहैखोमा होनोसै लासिंसिं मानसिफोर दङ बेहाय ओंखायनो आलदायाव मोसाहैनोसै जोङो थांगासिनो जोङो अफाय मोसानोसो जानबाय आङो आयु मालायनि न'आव बिदि नायखोमानो हामगौ नायनासो नायदों आयना नायलाबायबावबाय हनै मिनिनानै गैला जाला खारजोब्बाय दा नै बिसोर मोसानो नागिरबाय जेनबाय नालाय खान्थाल जानायावहाय आरो सासेया जोमग्रा लायनो थांदों आरो आं देरहादोंमोन ओमफ्राय बे सासेया सेकेन्ड थांदों हाय नट दा सासेया जोमग्रा लायनो थांबाय ओमफ्राय मोसानायखौ नायदो नोंथांमोनहाबो बिदि र' 1 2 दावलांलै दावलां बिदिनो दावलां 1 2 3 दामसै आं रोङा जायो बिसोरनो मोसा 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 दे मोसा ओइ नों मोसा मोसाखा ओमफ्राय मानो मोसा बे मानो मोसायाखै बे मानो मोसायाखै बे जेनो नैबो हनै जोंना बिथाङासो मोसाबाय आयु हिनजावफोराबो मोसाफा
हाला नोंलाय नों हायनो हाला हा हाला आयौ दे जाबाय दे जाबाय जाबायना बस हेल' बस मोसानाया जाबायमोन बिसिना हा जाबायमोन औ जाबाय जायाखै बे मोसानांगौ बे आं मोसाया आंखौ जाहोनो हायाखै बेयो आं देरहानोसै मा बस नोंहा खुसि मोनथारदोंमोन नामा जा मोसाफालायथारदों नङा माबा गान खननाय एसे बडियानो मावो नालाय ओंखायनो दे होमबा जों भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोन माबाफोर मिस्टेक जादोंबा गाबोननो गोदान फैगासिनो निमाहा होनाया नोंसिनि खामानि आरो कमेन्ट आरो लाइक साबस्क्राइब शेयार खालामथार होनहरदोब्रा मोसानायाखसै आङो गाबोननो फैगासिनो गोदान भिडिअ जुदि नोंसोर बेखौ मोजां मोनदोंबा लाइक हरोबा होमबासो फैगोन गाबोन मोनसे गोदान जोंनि बे सिलभारसो मोसागोन Chinese man yo song you're right song hey kita nuts hello guys ini ani cucu nana video ada sana sana guys onkam sana ya guys ini channel shit